दिनै जोङो तामुलपुर जिल्ला एक्स एनडिबि हिसाबै दिनै प्रेस मिटखौ खालामदों आरो बे प्रेस मिटखौ खालामनायाव जोंहा धिरेन ग्रुपनि दङ आरो जों आरडि ग्रुपनि दङ। गासै जोङो 40 जननि बारा दङ। दा माखासेफोरा दिनै बरबुरियावबो थांदों, बरबुरियावबो दङ। दा जोङो नैबे तामुलपुर जिल्ला हिसाबै जोङो बेयाव खालामबाय। दा जोङो दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों नैबेखौ जोङो बुंनो लुबैदों बा खावलायनो लुबैदों जे गोलाव सम जोङो हाथियार लानानै सोमावसारबोबाय, 34 बोसोर सोमावसारबोबाय। दा बे 34 बोसोर सोमावसारबोनायनि उनावहाय जोङो फैयै फैयै बिटिआर एकर्डखौ मोनफैबाय। दा बे बिटिआर एकर्डआव जि लिरनाय दं जोंनि एनडिएफबिफोरनि रिहेबिलिटेसननि खोथा आरो केस उइथड्रनि खोथा, हाइनेस नन हाइनेसनि खोथा, दा बिसोरो जोंनि जि दफायाव लिरबाय गभमेन्टनिफ्रायनो जा आइबिनिफ्रायनो जा सावरायलायनायनि गेजेरजों जि लिरबाय, बे लिरनायफोरा दिनैनि दिनाव लिरनाय बादिल' जानानै दङ। माखासे खामानिफोरा दासिमबो जाफुङाखै। मोनथिगौ जोङो माखासे खामानिया टाइम लागोन, बे टाइम लानाय खामानिखौ जों दिनै बुङाखै। जों दिनै बुंदों मा एनडिएफबिनि केसआ जोबनांगौमोन आरो माखासे जायफोर नन हाइनेस केस बेफोरो केसआ दिनैसिम जोबनांगौमोन। नाथाय हाइनेस केसखौथ' दोनथ', नाथाय नन हाइनेस केसआबो दिनै जोबाखै। दिनै माने वारेन्ट फैयो, वारेन्ट फैयोब्ला माने न' गारनानै खारना उन्दुनो गोनां जायो। दिनैसिमबो न'आव माने मोजाङै उन्दुनो मोनाखै माखासे सेंग्राफोरा। आरो बेबायदि खेथ्रआवहाय बांसिन जोंनि नैबे बाक्सा डिस्ट्रिक्ट हिसाबैनो बेबादि दङ। बांसिन जेल जानाय बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो दङ दिनैसिमबो। केस गोनाङाबो बांसिन जोंनि नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो दङ। मानो होनब्ला थाबोनाय समफोरावहाय जेसेबांखि माने एक्सनार दंमोन, जेसेबां खामानि मावग्रा दंमोन, बाक्सानिफ्राय बांसिन दंमोन। बिनिखायनो केसआबो बांसिन दङ बाक्सायाव। बिनिखायनो जों सम सम दुखु मोनो। खारन माने दिनैहाय जोङो दिनै आंसो न'आव थानो हादों, दिनै आंनि लोगोफोरा दिनै न'आव मोजाङै थानो हायाखै, खारनो गोनां जायो हरबा। दा बिनिखायनो जों खावलायनो लुबैयो जे जोंनि एनडिएफबिनि जोहोलावफोरनि केसफोरा थाबैनो उइथड्र जानांगौ। आरो उइथड्र जानाया सम लायोब्लाबो आं बिथां प्रमदखौ खावलायनो लुबैयो जे उइथड्र जानाया सम लायोब्लाबो अन्तत' वारेन्ट फैनायखौ बन्द' खालामनो नांगौ आरो हायोब्ला नोंथाङा बेखौ थाबैनो खालामनांगौ। केस जोबनाया सम लायोब्लाबो माने वारेन्ट फैनाया माने बन्द' जानांगौ। एनडिएफबिनि जिफोर थालांनाय सेंग्राफोरनि मुं, बे मुं थालांनायफोरखौबो थाबैनो मावफुंनानै होनांगौ। आरो जायफोर मान्थलि मेंटेनेन्सखौ मोनाखै बिथांमोननोबो मान्थलि मेंटेनेन्सखौ होनो थाखाय नोंथांमोनखौ आं खामानि मावनो थाखाय खावलायो। लोगोसे जोंनि जि थालांनाय रिहेबिलिटेसन जायखौ फिक्स डिप'जिटआव होनाय जादों, बे फिक्स डिप'जिटआव होनाय माखासे माने बे फिक्स डिप'जिटआव होनाय फैसाखौबो जोंनि माखासे सेंग्राफोरा मोनजोबाखै। दाबो 13,000ल'सो मोननाय जादों। दा बिनिखायनो जोंनि एनडिएफबिआथ' 13,000ल' नङा, गोबां दंबावो। दा बे माखासे एनडिएफबि थालांनाय एनडिएफबिफोरनो नोंथांमोना माला होनो हागोन बेखौ आङो मिडियानि गेजेरजोंब्लाबो फोसावजानो लुबैदों। मानो होनोब्ला जोंनि सेंग्राफोरा दिनैहाय जोंखौ जेसेबां समसिमहाय लिडार होननानै गनायगोन अब्लासिम समलागैल'सो जोङो सेंग्राफोरखौ कन्ट्रलाव लानो हागोन। जेब्लासिम जोंखौ लिडार होननानै गनायनाया जोबगोन अब्लासिम बिनि उनावहाय जोङो रावबो सेंग्राफोरखौ जोङो बादा होनो हानाय नङा बा लाखिनो हानाय नङा, बा माने जिबादि नेम खान्थिनि गेजेराव थानांगौ बेबादि नेमखान्थिनि गेजेराव जों लाखिनो हानाय नङा। सोरबा माने सिखाव जायोब्लाबो, सोरबा डाकेट मावोब्लाबो बेयाव थारमाने जों रावखौबो बादा होनो हानाय नङा। खारन जोङो दिनै लिडार जानानै बा लिडार हिसाबै गनायजानायखायसो जोङो बेखिनि समसिमाव लागै सेंग्राफोरखौ माने बादा होनानै बा मोजाङै दैदेननानै जों लाखिनो हादों। बिनिखायनो आं खावलायनो लुबैयो जाहाथे जोंनि सेंग्राफोरा जोंखौ लिडार होननानै गनायनाया, फोथायनाया जोबैनि सिगांनो थालांनाय जि खामानिफोर, बे खामानिफोरा थाबैनो जाफुंजोबनांगौ होननानै आं दिनै बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार नोंथांखौ आंनि गोरबोजों खावलायो। जाहाथे जोंनि नैबे बिटिआरनि थासारिया अरायबो मोजाङैनो थायो, बेखौनो आं खावलायो। लोगोसे
रन्जन दैमारि सारखौबो जेलनिफ्राय थाबैनो उदां खालामनानै होनो थाखाय आङो नोंथांखौ खावलायो। नोंथाङा जुदि बिथां हाग्रामामोनखौ बुंनाय बादि दिनैनि दिनावहाय नोंथाङा पावाराव फैबाय, जेरै बुंदों बेबादि खामानिखौ मावफुंनानै होनो हायोब्ला, जेलाव थानायफोरखौ थाबैनो उदां खालामनानै होनो हायोब्ला, फैबाय थानाय समफोराव निस्सय नोंथाङा NDFB-नि हेफाजाब आरो मददखौ मोनबाय थागोन होननानै आं दिनै नैबे प्रेस मिटनि गेजेरजों फोसावो। जिहेतु NDFB-फोरखौ थांना थानायनि थाखाय जे माबा होगासिनो फ्रि ट्रेनिं कर्स होगासिनो, जे बेनि सायाव नोंथाङा सोनो होननानै, नाथाय बे सार्भिसाव सोनो होननानै जि फ्रि ट्रेनिं होदों बेयाव सासेबो NDFB-फोरखौ लिंहरनाय जायाखै। बेयाव NDFB गैया, अनलि माने सिभिल सेंग्रा सिख्लाफोरा दङ। आं बिथांमोनखौ फ्रि ट्रेनिं होनायखौ बाजायाखै, नाथाय जोङो NDFB हिसाबै बेबादि फ्रि ट्रेनिङाव लिंहर जानायखौबो बादों। खारन जोङो आलादायै थांनाय समाव जेरै BLT-नि BTC एकर्डआव डाइरेक्ट माने जबाव सोहरदोंमोन, दा बेबादिनो जोंनि NDFB-नि बेलायावबो बेखौनो जोङो खालामजानो लुबैदों। माने बिनिखायनो खावलायो जाहाथे NDFB-फोरखौ फ्रि ट्रेनिं बेयाव माने बोथ्रोदलाबासिनो बा बोबथिङा लाबासिनो जोंखौहाय जि हायो जायखिनिखौ केपासिटि दं गभमेन्टनाव आरो जायफोर साख्रि मावनो गोसो गुदुं बिथांमोनखौ थाबैनो माने साख्रियाव थिसननांगौ होननानै आं खावलायो। आरो जायफोर माने साख्रियाव थांनो गोसो गैया बिथांमोनखौ जि नोंथांमोना जि स्किल डेभेलपमेन्ट होदों, बे स्किल डेभेलपमेन्टनि थ्रुयै नोंथांमोना मा माने मावनानै होनो हायो, मा खालामनानै होनो हायो, आं बेखौ थाबैनो मावनानै होनो थाखाय आङो नैबे तामुलपुर जिल्ला एक्स NDFB-नि सासे सादारन दैदेनगिरि जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय। गोसोनिफ्राय जोङो सान्थि सुक्ति होनानै जों मानि लानो हायाखै। मानो होनबा दिनैहाय जोङो जोंनि जेनोखि सासे सिगनेटरि जेनोखि NDFB-नि फाउन्डार चिफ रन्जन दैमारि सार, बिथाङा दिनैसिमबो जेलनिफ्राय ओंखारबोआखै आरो बेजों लोगोसे थानाय 100 जनसोनि बारा केडारफ्रा दासिमबो जेलाव दङ। दिनै जोङो सान्थि सुक्ति होननानै जों मानिना लानो हायाखै। बिथांमोनाबो जुदि जों बायदि दा जुदि खुला बेवहाय जुदि एसे पाब्लिक हिसाबै जुदि जोंजों ज' नुजाफैनो हायोमोनबा, थानो हायोमोनबा, जोङो एसे रायजो राजा बा जों एसे गोजोननायखौ मोनगौमोन। आरो जोंनि जेनोखि केस, दासिमबो जोङो बे केसनि थाखाय जोंनावहाय दासिमबो वारेन्ट सफैबाय थायो। जोङो दासिमबो सुगै सान्थियै जों न'फ्रावहाय जोङो थानो हायाखै, गोजोनै उन्दुनो हायाखै। दा बेफोरो जुदि जोंना बन्द जानांगौ, जोङो सान्थियै जेन न'आव थानो हायो, खामानि मावनो हायो, बिमा बिफा हिन्जाव गथ' गथायफोरजों जेन सुगै रायजो जानो हायो, जों बेखौ लुबैयो। आरो जेनोखि रिहेबिलिटिस, दासिमबो रिहेबिलिटिसखौ मोनजोबाखै। आरो हायोबा बे रिहेबिलिटिसखौ जोङो खावलायो सरकारनावहाय जेन 4 लाखनि बिनि बांसिन जेन जोंनो होयो, जे जोङो सोलिनानै जानो हायो। 4 लाखजों दाजो मिथिखागौ जोङो बेजों सोलिनानै जानो हानाय नङा। जोङो एटलिस्ट 15 बा 20 सिम जुदि जों मोनोबा जोङो माबा मोनसे मोजां बिजनेस जोङो मावनानै जों जानो हायो, जों बेखौ आसा खालामो। ओंखायनो BTC सरकार आरो आसाम सरकारखौ जों खावलायो जेन सान्थि सुक्ति हिसाबै गनायनानै लानो हानो थाखाय जोंखौ जेन मोजाङै दिथा होयो। आरो बहुद सेंग्राफ्रानो दासिमबो जे केडारफोर, दासिमबो जोंनि जे केडारफोर बिसोरनि हाबाखै, माखासे बाहेरानि मानसिफोरनि हाबनाय खोनादों। बे बोरै हाबखो, बे हाबनाङामोन। जेनोखि जोंखौहाय दा माबा पुलिसनिफ्राय जेनोखि जोंखौहाय इनकुवारि खालामगासिनो दङ, बे जेन क्लियारै जेन बिसोरो खालामो आरो मोजाङै जेन नामफोरखौ हरो आरो थाबैनो जेन रिहेबिलिटिसखौ मोनो। दा दासिम नै 1.5 बोसोरसिम जाबाय, दासिमबो जोङो बहुद सेंग्राफ्रानो दासिमबो मोनाखै। बेखौनो बुंनानै आसाम सरकार आरो BTC सरकारखौ जोङो खावलायो। तामुलपुर डिस्ट्रिक्ट एक्स NDFB हिसाबै गासैबो जोङो बेयाव रावबो ग्रुप गैला, गासैबो एक्स NDFB जोङो प्रेस मिट लादो। आरो बे प्रेस मिटनि गेजेरजोंनो जोङो आसाम गभर्नमेन्ट आरो BTR गभर्नमेन्टखौ जोङो बेखौनो जेनेबा खावलायनो लुबैदों, जिहेतु जोंनि 2020 आव जितु माने गोजोन सावरायलायनाय जादोंमोन,
बेखौ जोङो गोजोन सावरायलायनाय जादों होनना जों सानाखै आरो जिहेतु जोंनि NDFB फाउन्डार रन्जन दैमारि सार बिथांजों लोगोसे लिडार केडार गासैखौबो जेलनिफ्राय थाबैनो रिलिज होनांगौ आरो जुदि रिलिज होआबा जोङो नै 15 आगस्टनि उनाव जों माबा मोनसे राहा लामा लागोन बेखिनिखौनो आङो निउसनि गेजेरजों फोरमायबाय।